चल चल जल्दी चल, तेरा घर नहीं है। अरे ये क्या है सर? सेम डबल एक्टिंग ये कहाँ से लेके आए सर? पता नहीं दोनों को दोनों क्या है, जुड़वा है क्या, ये क्या है पता नहीं चल रहा। अरे साहब ये तो दोनों जुड़वा ही होगा। नहीं जुड़वा नहीं है, दोनों ही बोल रहा है जुड़वा नहीं है। दोनों ही बदमाश है, बहुत शातिर दिमाग का है। दोनों में से कोई जुड़वा नहीं है, एक दूसरे को असली कहने में तुले हुए है। लेकिन सर ऐसा कैसे हो सकता है? हम पता लगाएंगे ना, पुलिस किस लिए बने। दोनों एक दूसरे को असली बताने में लगे हुए हैं। हाँ देखने में तो दोनों ही सेम है, ये पता कैसे चलेगा असली कौन है नकली कौन है? लेकिन ये लोग जुड़वा नहीं है क्या सर? अरे मूर्ख हवलदार, मैंने बोला ना दोनों में से जुड़वा नहीं है। लेकिन देखने में तो सेम है। हवलदार डाल दो इन दोनों को लॉकअप में। एक साथ एक खेल जी जागन पुलिसखौ बुथारगोन बिखौबो बुथारगोन बुथारना खारखोमा खागोन आं। चलो कहाँ है लॉकअप, हम नहीं डरते। ज्यादा बक मत कर। सर दोनों को एक ही साथ रखना है क्या? नहीं नहीं, अलग अलग रखो, एक दूसरे को मार डालेगा। जी सर। चल जा। मा थार बुंबावनांगौ आरो आं सानाखैमोन नों जे आंखौ बेबायदि सोंथि सोंगोन। आंनि अननायखौ जोंफोरनि अननायखौ दि नों बेबायदिसो साननानै लागोन। नङा दादै, दा नोंनो बुंनाय। आं मा खालायनो, आं माखिं जानो, आं माखौ सानो? रादाया बेफोरखौ बुंदों जे नोंसोर बेबायदि खालायदों होननानै। आइ, नोंनि खैफोदनि समाव जोंसो दंमोन, रादाया गैयामोन। माथो बुंबावनो आरो, नों जोंखौनो गाज्रि सानबायबालाय। नों खेबसे जोंखौ गाज्रि सानदोंबालाय आरो सानदोंआनो माथो खालायबावनो। गावनि मानसि नङाब्ला मानसिया बेबायदिनो खालायो। नङा दादै, आं दाबो कनफिउजावसो दङ। आं नोंसोरखौनो दायनिगिरि होननानै बुङाखैना। आं गावनो हमनो हायाखै बेफोर माबायदि जालांखो, मा खालामदों आं गावनो हमनो हायाखै जेबो। नोंनो सानना नाय फिसा, जों मानो नोंखौ बेबायदि खैफोदाव खोख्लैनो नाजानो? मा जाहोननि थाखाय नोंनि न'खरखौ बेबायदि खालायनो? नोंनो सानना नायनाय, जोंफोर गासैबो बेयाव रंजा बाजा गोरोबलायनानै थागासिनो, बे न'खरखौ सेफायना लागोन आरो बेफोरखौ खालायनानै। जोंथ' नोंखौ फन खालायनानै खिन्थायाखैमोन, गामिनिफ्राय रादायासो फन खालायदोंमोन। बियो बिमा आरो हिन्जाव गिदिरजों नांज्लायनानैसो बेयाव फैयाखैमोन होनबा? बेफोरखौथ' रादायासो गावनो खालायखादोंना, जोंफोरथ' खालायाखै। आइ, जा समनिफ्राय बेयाव रादाया फैदों बेनो आसलि रादाय। बे गोदानै फैनायासो रादाय नङा आइ। बियो जोंफोरनि न'खरजों खिथेर लानो फैदों आइ। दादै आं बक्सिजों रायज्लायगौमोन होनबा। औ आइ, रायज्लायनो हागोन, नोङो बक्सिजों रायज्लायनो हागोन। नै दानो फन खालायगोन आं, दानो रायज्लायगोन आं बक्सिखौ नोंजों। नोंथ' बुंदोंना दुप्लिकेटखौ बक्सि होननानै बुंबाय थादों नोङो। दाथ' होनबा बे दुप्लिकेटखौ बक्सिखौ पुलिसा हमना लांबाय। बेथ' रायज्लायनो हानाय नङा। होनबा नोंखौ दानो फोथायगोन आं बक्सिजों रायज्लायगोन आं नोंखौ दानो। र' आं फनखौ लानि, फना गैया आंनाव बेयाव। बेफोरबायदिबो जायोना सोरबा? बियो ओरैबायदि बुंदों, बैयो ओरैबायदि बुंदों, माखौ फोथायनोदां? बे खाथिनि लकाबाव माथो रावबो गैया, बेयावनो रादायखौ दोनबाबो जागौमोन। गोना सिथेन बुथारना दोनगौमोन आं हराव। गासैबो बेनि थाखायनो जाजोबदों। दा मा खालायनो आं? दासिमथ' रितुआ न'आव थांनानै आफाखौ बुंबायानो खोमा मा जादों। आफायाबा फिननायाव रितुखौ मा बुंखौ? आफायाथ' बुंना लाखाया। दा प्रब्लेमा बिसो, आं दा माबायदि ओंखारलांनो बे जायगानिफ्राय? ओंखारनोबोथ' एसेबां इजियाव हानाय नङा। नाथाय दा बयनिख्रुइबो गिदिर प्रब्लेमा बिसो। पुलिसा बुंदों माथो टेस्ट खालायगोन होननानै। टेस्ट खालायबाथ' गासैबो नुजाजोबगोन। मा खालायनां दा? आफाजों रायज्लायनो मोननायबा मोजां जागौमोन। दाथ' हमजाबा सेसखा, गासैबो फारि फारि नुजाजोबगोन। पुलिसाथ' बुंदों टेस्ट खालायगोन होननानै। रिपर्टफोरखौ सोलायनो हानायमोनब्ला। बे सैमा रादायनि थाखायनो बेफोर जाजोब्बाय। बे गुद्दा बिमा खर' जानायखौ बुथारखानायबाबो हामगौमोन। सुदोंमोनानो साला, सुरिदों थेवबो थैयासै पाप्पिया साला। बारे बासिबाय थायो। आफाया दा बे पुलिस स्टेसनावबो फैनो हानाय नङा। फैब्लाथाय सोग जाखागोन। मायबा मोनसे खालायनानै रिपर्टफोरखौ चेन्ज खालायनो हानायमोनब्ला। जि खालि टेस्ट खालायो बिनि उनावथ' रिपर्टआ ओंखारगोन। बे रिपर्टखौ सोलायनो हानायमोनब्ला। दाथ' केसा गिदिरानो जाबाय, कर्टसिमबो थांसिगोन बायदि मोनदों आं। बे जेलावनो थाबाय थानांसिगोन बायदि मोनबाय आं। जुदि आफाया जेबो खालायनो हाया, रिपर्टखौ चेन्ज खालायनो हाया, आंनाथ' गासिबो टेस्टआव नुजाजोबगोन आं बक्सिसो रादाय नङा होननानै। होमब्लानो मा जागोन? आं मायबा मोनसे खालायनांगौनो। खारखोमानांगोन। खारखोमायाब्ला जानाय नंला।
खारखोमानाय माने बे असलि रादायखौ बुथारनो हानायमोनब्लासो मोजां जागौमोन। दै प्लेनिं बरबाद सम बरबाद गासैबो बरबाद जाजोब्बाय। दा आं सुदेम बाजैनो मा होननानै खिन्थानो? रादायाथ' बुंदोंमोन बाजैनो खिन्था होननानै। मा होनना खिन्थानो जादों र' आं साहसखौनो मोनाखै। आयंदो बाजैनोथ' बेसेबा माथा गरम जाजोबगोन बे बाथ्राखौ खोनाबोला। ओमफ्राय रादायाबो फैयाबानो जागौमोन खोमा बे फाथनायाव। आं बुंदोंमोनानो फैनाङा होननानै। ओरैनोबाबो बिनि हिन्जाव उन्दैया खर' मेलेम माथा गरमसो जेबो गैखाया बिनि खर' मेलेमाव। बे खर' गाज्रिनि थाखायनो बेफोर जाजोब्बाय अख्रा हिन्जावनि थाखायनो। ओजोंनो गामियावनो सेटेल जादो होननानै बुंखादोंमोन आं। दा बेयाव फैनानै हाजारथा टेनसनसो हाजारथा खैफोदसो जोनोम होबाय। मा होनना खोन्थानोदां बाजैनो? पुलिसाबा आरो बेसे गोबाव लायो बे प्रसेसआव? माब्लाबा टेस्ट खालायगोन, माब्ला कर्टआव थांगोन, मा खालायगोन? गोबावथारसो लागायगोन बायदि मोनबाय आं। पुलिसनि खामानिफोरा ओरैनोबाबो गोबाव जायो। बेनि गेजेरावनो हालाया माबा मोनसे खालायबानो जासिगौ। आं बिसोरखौथ' गिया, नाथाय बिसोरबायदि सैमा जातनि मानसि गैखायाना। बिसोरनि आखलानो गाज्रिखा, बिसोर मावनाङि खामानिखौबो मावनो हाखायो। आरो सन्जिबाबा सुदेमखौ खबर होदोंना होआखै आं लकआपआव जेलाव दं होननानै? दा बिसोरबो आरो खबर मोनब्ला उल्था टेनसनसो खालायगोन, फैनोसो नागिरगोन। खिन्थायाबाबो जाया। खेबसे रायज्लायनो मोननायबा हामगौमोन। बे पुलिसफोराथ' रायज्लायनोबो होनाय नङा, मबाइल सबाइल लाखिखादों। मा खालायखोथाय सन्जिबा? आरो आं गिदोंबो र'। रितुआथ' गासिबो बाथ्रा खिन्थाहैजोबखागोन हालानो। बे सन्जिब आरो लालिखौसो गिदों र' आं। बिसोरखौ हालाया मायबा खालायाथ'। पुलिसफोरा खामानिफोरखौ माबार मावबानो जासिगौ। आइ नै मबाइला चार्जआनो गैया। दाहाय रायज्लायनो हागोन दे नों बक्सिजों। नै सुइस अफआनो जाबाय मबाइला। नै फोथाय नों, नै लागि फोथाय नों मबाइलखौ नाय। दसेल' ने आइ, दसेल'। आं चार्ज होदों दे मबाइलाव, दसेल' ने। अन जाबानो आं नोंखौ बक्सिजों रायज्लायहोखागोन। आरो आं नोंखौ आगोलनिफ्रायबो बुंखाबाय थायोमोन ना, बक्सिनि नाम्बारखौ ला, बक्सिखौ फन खालाय रायज्लाय होननानै। नोंनो लायामोन। औ आंबो आरो नोंनिजोंनो रायज्लायोमोन ना, बेनिखायनो लागोन होनना लाफ्लाङामोन। नुदोंना दा नांगौ समावबो रायज्लायनो मोनासै। दसेल' ने आइ, मबाइलाल' अन जादो। आं नोंखौ बक्सिजों रायज्लायहोथारगोन, नङाबा नों जोंफोरखौसो गाज्रि सानबाय थागोन ना। जोंफोरखौसो गाज्रि सानदों खोमा नों। नङा दादे, गाज्रि साननायल' बाथ्रा नङा, आं थारखौ मिथिनो लुबैदों। र' आइ, आं मोनसे बाथ्रा बुजियासै र'। नों जे बक्सिखौ हमना लांदों होननानै बुंदों, माने माबायदि जाखो बेफोर एसेबां हरखाबनो? जेनेबा नोंथ' बक्सि होननानै सानना लाबाय देनाय, बक्सि नङाबाबो। बक्सियाथ' आमेरिकायावसो दंखायो। बेनिफ्राय बेफोर माबायदि जालांनाय आइ? दा बुंनाय बायदिब्ला जाय आंनि हौवा आसलि रादाय, बेयो बक्सिखौ माने जाय नकलि, बेखौ किडनेप खालामनानै लाना थांदोंमोन। आंनि साननाया नंमारगौ होनबा। बेनिफ्राय मा जानाय? किडनेप खालायना मा खालायनाय? बिसोर बुंनाय बायदिब्ला किडनेप खालायना लांनानै खाथाबना दोनहैदोंमोन। बेनिफ्राय बियो माने नकलिया खारखोमानायावनो बबेबा पाहारनिफ्राय नामा गोग्लैनानै गारिजों खुन्दै जाखो नामा, बेनिफ्राय हमजाबाय आरो बै लालिया हमना लांदों। मा? खुन्दाय जादों? मा लालि मा? आं बुजियाखै। औ, खारखोमानायावनो अबेनिफ्रायबा गोग्लैखो नामा खुन्दैखौ, बेनिफ्राय लामायाव गोग्लैना थानाय मोनबाय आरो बे लालि होननाय हिन्जावा सुदेमनि लोगोनो। बियो उनाव रादायखौ फन खालामनानै खिन्थाबाय आरो जोंफोरनियाव दंफैयो होननानै। खोथाया बेबायदिसो। बेबायदिसो जादों। बेनिफ्राय बिसोर नोंनि खोमायाव जानला मोनला सोनानै होबाय आरोना, जोंफोरनि बागै, जोंफोरसो खालायदों होननानै। आं जेबोखौनो हमस'नो हाला। दा पुलिसफोरासो जि खालायसिगोन। पुलिसआ दा मा खालायो? पुलिसालाय माथो खालायगोन होननानै बुंदों? पुलिसा बुंदों टेस्ट खालायगोन होननानै। टेस्ट खालायबानो गासिबो रोफा दोफा जाजोबगोन होननानै बुंदों, गासैखौबो मोनथिजोबगोन होननानै बुंदों। दा आं बेखौ नेगासिनो दं, माब्ला जायो टेस्टआ। बे टेस्टखौ जानोनो होआ आं। दे एसे धैर्य हमाय, नोंबो जोंफोरखौ गाज्रि साननानै दंना। बेफोरनि फिननायखौबो सब गासिबो बेयावनो मोनजोबगोन नोङो। बे बक्सियानोखा, रादायानोखा। बे सोरबा बे 2 नाम्बारि बियो, सोरबा जाफैदों बियो नोंनि गोसोआव। नों ओरैनो जानला मोनला सानफ्लांबाय थादों बेफोरखौ। बेफोर जेबो नङा, नों टेनसन लानाङा। रादायानो, बक्सियानो, नों गाज्रि सानना लानाङा।
दा आयै मा जाबावगोन मा जाखो माथो जाखो बुंनाय मानो गाबाय थागौ मा जाखो आयै आयै राधाखौ पुलिसाव हमनानै लांबायनो आयै मा खालायनो दा मा मानो हमना लांखौनो पुलिसालाय जेबो मिन्थिया आं आयै मानो हमना लांखौ मानो माबाखौ आं जेबो मिन्थिया आयै मा खालायनो सोर बुंहरनाय सन्जिबानो खिन्थाहरदों आयै बिसोर सानैखौबो लाना थांदोंनो बक्सिखौबो राधाखौबो आं गिजोब्बाय आयै दा मा खालायनो एसेबां गोजानाव दङ माबोरै थांनो दा जोंफोरो आयै मा खालायनो आयौ खाफालाय खाफाल मा खालायबावनो बेसे बुंदोंमोन आं बिखौ बे खाजोनि फाटनायाव दा थां होननानै नुदोंना दा मा जाखौ जेबो दाय गैया गोरोन्थि गैया राधाखौसो हमनानै लांबाय बक्सिखौल' हमना लांबानोथ' जागौमोन जोंहानि राधाखौलाय आरो मानो लांबावगौ दे जानो मानो हमना लांखौथाय मा खालायगोन दा जोंलाय माबा खालाय दा पुलिसाव हमना लांनानै बुगोनसो ना मायोसो आयौ आंनि फिसायालाय सिलाय जाजोब्बाय बे फाटनायाव थांनानै खाथिबाबो मायबा मोनसे खालायनो हायो थांगोन होननानै थांनो हायो नाथाय फाग गोजानाव थांनो थाइसे फैसा गैया बे फिसाया ओजा जेलाव लांजाबाय मा खालायनो दा आयौ खाफालानो गाज्रि मोनो आंना मा जागोन दा आयै राधाखौ जुदि पुलिसफोरा बुलाबोसो दोखो बुयो मा जागोन आरो बे बक्सिजों जेबो गेरेन्थि गैया आयै उल्था जुदि राधाखौसो केसाव फासायनानै दोनो आयै मा खालायगोन जोंफोर आयै मा खालायनो सैथोखौ नागिरना थांनाया मालायखौ मदद खालायनो होननानै थांनाया दा गावासो फुसिनानै थानांबाय दा बियो बे हिन्जावालाय मा खालायदोंनो बे रितुआ मा खालायदोंनो बियो माथो मेगनाबो मोजां जाबायनो मा खालायदों बियो जेबो खालायनो हायाखै बियो ओरैनोलाय माथो बेसेबा दुगामारि फैसाखौ लानानै धोनखौ लानानै दालाय हौवाखौलाय मानो जेलाव थांनो होखौ बिलाय बे हमदाना लाखिनो हादि जेबो गैया बिया मिथिला आयै मा खालायदों रितुआबो सन्जिबा बुंनाय बादिब्लाथ' रितुनि थाखायनो जाजोबदों होनना बुंदों आं साननाय बिदिनो जामारदों होनबा बे सुनिनि थाखायनो जाजोबदों गासिबो बिसोर बेसेबा होननायावबो रितुआ फोथायाखैनो आंसो राधा होननायावबो फोथायाखैनो उनाव रागा जोंनानै राधाया पुलिसखौ लिंनायाव पुलिसफोरा बेबायदि हमनो हायाना बेबायदियावनो लाना थांबायनो खानैखौबो बे सासे हिन्जावा जोंहा न'नि थाखाय मोजांनो खाया मिथिबायना बिनि खाथियाव थांबानो मायबा नङा मायबा मोनसे जाखायो सुनिया साला निजिनि हौवाखौनो फोथाया मालायखौसो फोथायो बियो